इलेक्सन कमिसननि जिथु ड्राफ्ट रिलिज रिडिलिमिटेसननि बिनि सायाव आबसुआ बर'नि गासै गौथुमफोर बेखौ लिंदोंमोन। बेजों लोगोसे पलिटिकेल नन पलिटिकेल आरो जों बिपिएफ हिसाबै दिनै बेवहाय हाग्रामानि जानानै रिप्रेजेन्ट खालामफैदों। खारन जोंनि आफादगिरि आरो नेहाथारि गासै कमिटियानो माने दिल्लीयाव दिनै इलेक्सन कमिसननो दिनै मेम'रेन्डाम गथायगोन। गथिखे पार्टिनि जानानै आफादगिरिया जोंखौ बे सावरायनायाव दैथायहरदों। आरो एबसुआ जेब्ला एबसुनि खावलायनायखौ मोनदों, बे लोगो लोगोनो पार्टिया बेखौ गुरुत्त हकारै लादों। आरो बेखौ दिनै आरो आबसुनि सावरायनायाव जिखिनि आफादफोरा बेवहाय बाहागो लाबाय, बुंनो थांबा बियो जोबोद बाख्नायथाव। खारन दिनै बियो मोनसे उदाहरन, आंनि लाइफआव नुबोआखै जे बर'नि संगथनफोरखौ मालाबाबो खौसे जानाय बेफोरबायदि नुबोफेराखै। बे गथिखे आङो गिबियावनो प्रथमाव आङो बिपिएफनि बा हाग्रामा महिलारिनि जानानै आङो बेवहाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद जासिदों आरो आसा खालामदों जों निस्सय एबसुनि नेतृत्वआव आरो दिनैनि जिथु संकट अबस्था बेयाव खौसे जागोन। खारन राजनिथिनि सायाव बारनानै जों बेखौ सिन्था खालामनांगोन। खोथाया जाहैबाय जोंनि सांबिधानिक सुरक्षा आरो जोंनि जिथु सांबिधानिक अधिकार, बेजों बेयो लोब्बा दं। जेराव जोंखौ दिल्लीयाव बा दिसपुराव रिप्रेजेन्ट खालामनांगौ बा बर' जाथि हिसाबै बा ट्राइबेलफोरखौ जिथु बे ओनसोलाव रिप्रेजेन्ट खालामनांगौ, निस्सय जों बेखौ गारनानै बे डिलिमिटेसननिफ्राय जों एरायनानै थानो हाया। बे गतिके बयबो सिरियास, बयबो आफादफ्रा सिरियास। बेवहाय जोङो जिथु पार्टिनि दिनै हयथ' आबसुआ खावलायदों बेखौ जे पलिटिकेल पार्टी, नन पलिटिकेल पार्टी थानो हागौ आरो दलनि गेजेराव निस्सय जोंनि गेजेराव बाद बिबादा थानो हागौ, खिन्थु कमन इसु, कमन इन्टारेस्टआव जों बयबो बुंनांगोन। आरो जों बेवहाय एकमत बिपिएफ हिसाबै आरो जोंनि आफादगिरिया बेखौनो थिनहरदों जे बिटिसि ओनसोलखौ लानानैनो बे मोननै लक सभा आरो बिधान सभा सेगमेन्टआ दाजानांगौ आरो बेवहाय सांबिधानिक भाबै जिथु जोंनो अधिकार होनाय दं आरो बिनि अनगायै जिथु बिटिसि सुक्तिनि दफा बेबायदिनो बियो दाजानांगौ। खारन बियो जिथु सिक्स सिडिउलनि मर्जदाखौ लाखिनानै जाहाथे इलेक्सन कमिसना बेखौ दायो, जोंनि दाबिया जाहैबाय बियो। आरो एबसुनि नेतृत्वआवनो जाहाथे गासैबो आफादफोरखौ लानानै मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दायो। खारन एबसु नङाबा रावबो जाथिखौ खौसे दैदेनलांनो हानाय नङा आरो बे बयबो मिथिगौ, बयबो बर' रायजोआ मिथिगौ। बे गतिके रावहाबो जाथिनि प्रति बयहाबो अन्नाय दं, बयबो सिरियास। दिनैनि दिनाव सोरबा खम बारा अनो मोजां मोनो बिदि नङा, बयनावबो जाथिनि थै दं, जाथिनि थाखायनो बयबो नांदों आरो दिनै बयबो बे दिनैनि सावरायमेलाव बाहागो लादों। बे गतिके जों आसा खालामगोन जे एबसुआ बेखौ सक्तिसालि भाबै माने रल खालामगोन, रल प्ले खालामगोन आरो बिथांमोननि दैदेननायाव जोंनि आसाया निस्सय जाफुंजोबा जानो हागौ, खिन्थु आसाम गभर्नमेन्टखौ आरोबाव मोनसे खोथा दाबि दंबावो जोंहा एबसुनि सायाव जे आसाम गभर्नमेन्ट बर्थमाननि मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मेम'रेन्डाम गथायनांगौ आरो लोगोसे चिफ इलेक्सन कमिसन माने भारतनि बिथांमोननो जइन्टलि माने मेम'रेन्डाम गथायनांगौ, लोगोसेनो आसामनि इलेक्सन कमिसन बेवहाय गथायनांगौ। बेखिनिखौ जोंनिफ्राय उत्थापन खालामनाय जादों। आरो दिनै बेवहाय आल'सनानि गेजेरजों मोनसे कनभेनर जिथु सायख'नाय जादों, आबसुनि नेहाथारिनि दारैनो गासैबो आफादफोरजों सम्पर्कखौ लाखिगोन। निस्सय बाख्नायथाव। जोङो हयथ' सम मोनबावगोन, 11आ लास्ट डेट। अबजेक्सन एन्ड क्लेमनि जिथु दिना 11आ लास्ट। এই गतिके 21, 19, 20 थारिखआव भारतनि निर्बासन आयगनि माखासे मानसिफ्रा फैगोन हियारिं लानो थाखाय। निस्सय जों बे समाव बे समसिमहालागै सरखारखौ बा इलेकसन कमिसनखौ जोंनि जिथु खुद्रिनाय, जोंनि जिथु दाबि, बेखौ जोङो लाखिनांलांगोन। बेनि थाखायनो जों बेवहाय दिनै उत्थापन खालामदों, जाहाथे बेखौ एबसुआ बे समसिम जरदार बाबै बे दाबिखौ उत्थापन खालामलाङो। जों बेखिनिखौनो आसा खालामदों। हाग्रामानि थिनहरनायावनो जों दिनै बाहाय बाहागो लादों आरो एबसुनि जिथु दिनैनि जिथु सिद्धान्त आरो बियो ग्रहनजयग्य जादों आरो बेखौ एबसुआ माने नेतृत्व लानांगौ। प्रमदखौबो माबा मोनसे खावलायगोन नामा? प्रमद बर' बिथांखौ माबा मोनसे खावलायहरगोन नामा नोंथाङा? दाबिया बेबो मोनसे दङ, बिटिसि गभर्नमेन्टआ जाहाथे जिहेथु लकेल गभर्नमेन्ट, जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बेखौ बिर'धि आरो रुलिं मोननैबो ज' जानानै मोनसे जाहाथे काउन्सिलनिफ्राय केबिनेट आरो माने एसेमब्लि मोनसे डिसिसन जाहाथे आसाम गभर्नमेन्टनो, इलेकसन कमिसननो बिथांमोनाबो राजनैतिक भाबै आरो बिनि जिथु सासक हिसाबै बिथांमोनाबो होनांगौ, बे जोंनि दाबि दं। फैगौ 11 जुलाइआव जिहेतु बिटिसि एसेम्ब्लि जागोन, दा बेवहाय बिपिएफ हिसाबाव माबायदि बाहागो लागोन? बद कर' जों बेखौ मोनस्लाबनाय नंला। बिनि आगोलनो दिनै जों एबसुआ बिथांमोना रायलायगोन, हयथ' हाग्रामाजों, हाग्रामा महिलारि जोंनि आफादगिरिजों, बर्थमाननि मानगोनां सि प्रमद बर'जों रायलायलायो रायलायलाया खिथो खोथाया बियो आलदा खोथा, राजनैतिक बिसयनि खोथा दङ। এই गतिके जों बेवहाय निस्सय आबसुनि भुमिकाखौसो आसा खालामदों। आबसुआ जिहेथु माने निरपेक्ष भाबै बिथांमोना जाहाथे बेखौ बेबस्था ग्रहन खालामो, जों बेखौ दाबि खालामदों।